गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जलेश्वरी समबाय समस्तिनि बिसायख'थिनि फिथाइखौ दिनै फोसावबाय। बेनिनो इउपिपिएल दोलोनिफ्राय गासै 15 जन बिजाथि होनायाव 3 बिजाथिखौ रिजार्भ खथायाव होदोंमोन। दा बिसोर 3बो इउपिपिएल दोलोनिफ्राय गोबां भट मोननानै देरहासार जानो हादों। देरहासार जानाय बिजाथिफोरनि मुङा फारियै गिदियन बसुमतारी, चित्रा बसुमतारी आरो राहेल कुस्कु। आद्रा थानाय बिजाथिफोरनि भट साननाय हाबाफारिया दासिमबो सोलिगासिनो दं। 29 खालारखालि दे समबाय बे जलेश्वरी समबाय समितियाव दे नोङा नमिनेसन जादोंमोन, इलेक्शन जादोंमोन। बेवहाय दे आंनि नुनायावहाय आंनि माबाखौहाय रायजो राजाफ्रा बिराद मदद होनाय जादों आरो बिथांमोननि मददनि जुनैनो आङो दिनै बे देरहानाय माबाखौ मोननो हादों। बेनिखायनो आङो दिनैहाय बेखौनो बुंनो लुबैयो, जाय रायजो राजाफ्रा आंनो भट होदों, जा भट होनानै जायआ आंखौ देरहा होदों, बिसोरनिसिम आङो बेखौनो मेसेज होनो सानदों जे बिसोरनि थाखाय आङो देरहाबाय होननानै जाहाथे बिसोरो अरायसम माबानानै थायो, बेखौनो आङो खामना खालामदों। नोंथाङा बेसेबांसिम भट लानानै नोंथाङा देरहानो हागोन दिनैनि रिजाल्टआवहाय? आङो 1196आवहाय इउपिपिएल पार्टिनिफ्राय। गासै इउपिपिएल पार्टिनिफ्राय बेसेबांसिम केन्डिडेटफोरा नैबेयाव इलेक्शन दारायदोंमोन? 15 जन। बेयाव रिजार्भ खथा हिसाबै आं सासे थाबाय एसटि खथानिफ्राय आरो महिला रिजार्भआवहाय 2 दङमोन जोंनिहा। औ 2निबो उइनार इउपिपिएलनिफ्राय उइनार जाजोब्बाय। उइनार जाजोब्बाय। औ थ' बे समावहाय आङो बेखौनो बुंनो सानदों रायजो राजानि सिङाव दे आं जे देरहाबाय, दे देरहानायनि जुनै आङो बे समाव आं बेखौनो खामानि मावनो सानदों दे बेवहाय गोबां भटारफोरना शेयार कार्ड गैया, शेयार कार्ड बानायना होनाय जायाखै। आं बेखौ बानायगोन आरो बेवहाय जेरैबायदि जेरैबायदि नोङो माबाफोर मोननांगौ बेफोरो सोरबाया रेशन कार्डआनो गैया, दा बेफोरखौनो आङो मावना होगोन होननानै आं सानदों आरो। नोंथांनि सिनायथिया? आङो गिदियन बसुमतारी, अक्सिगुरिनि।